दासो हाथाय जाग्रा बायदि नुलायदों नै लोगोफोर हाथाय खालामनो थांसै जोङो मैगं लायनो थांसै हाथायाव थांनि आरोना लोगोफोर जोंहा शुक्रुबार होननाय हाथाय जायो शुक्रुबाराव जोंहा मरिपारायाव शुक्रुबार हाथाय नामा मासि थांनो नागिरदों नोंलाय बेथिंसो ओरैसो थाङो हाथाया बैयावसो जायो ओरै सिगाङावसो दा बे सिनाया नालाय लोगोफोर फार्स्ट टाइम एकदम दिनै लांनि बेखौ जोंनि शुक्रुबार हाथायाव मरिपारायाव होनलायदो नामा बिमा गरमजों सेस जाजोब्बाय नै मानसिया आगाव गारि गाखोबाय आङो नै हाथाय थांसै बेदर लायनो मैगं लायनो थांनो सान्दुंआनो नोगोर गोसाखा गरम लोगोफोर जों ख्लाबजोबखायो सान्दुंआनो मोदानजोबखायो नायलांबाय थादो मा लायो मा लाया नायलांबाय थादो लोगोफोर दे सानैबो बोराय बुरै हाथाय जानो थांनाय जोङो सान्दुंआ देन्जार गोसा एकदम देन्जार लोगोफोर देन्जार बाइक गैया होननांसिगोन ना मा होनो लोगोफोर लामानि अबस्थाया देन्जार खाथ्रालै एकदम ओरैबायदि लेथ्रा नै लामाया हाथाय जानो थांगासिनो ओरैबायदि लेथ्रा आरोना लोगोफोर धुलाय धुला फाग्लालै जोंना बाक्सानि लामायानो उपाय गैया खुनुरुखुम सालायगासिनो आरोना हाथाय जानो थांनाया देन्जार लेथ्राखा आयौ थांगासिनो मोनहैसिगोन हाथायखौलाय ओरैबायदि लेथ्रा माने ओरैबायदि लाना फैनोसै नै लामाया ओरैनो लेथ्रा जोंना बाइक गैया आखाइ फारसेजों हमनानै सालायगासिनो गारि फैबाय लोगोफोर बिराद गारि फैबाय नै मोनफैबाय एकदम थाबायदों मना लानानै दिनै मना बुंनाय लांनोबो फैसाखौ खम लाबोदों थेवबाबो मेनेज खालामनोसै नामा नै थोब्ले माब्लेबाबो मेनेज खालामथारनोसै लोगोफोर उपाय गैया नायलांबाय थादो दे लोगोफोर नै बेनो सका मरिपारा सक आरोना ओमफ्राय सिङाव हाबलांनानै बानायनोसै मा मोनो मा मोना सिङाव गेजेराव हाबलांसै लोगोफोर बिमा बासिदो लागाव पियास बासिदो नै एकदम 30 थाखानो 30 थाखा माबा किल' ना फवासेयाव हा थिगले किल'आव 30 थाखा ना मायाव 30 थाखा किल' 30 थाखा 30 थाखा किल' लोगोफोर फार्स्ट टाइम बिदि हाथाय खालामफैयो आङो ओंखायनो जेबो दामफोरखौ मिथिया नालाय पियासनि दाम आलुनि दाम जेबो मिथिया थाव संख्रि बानलुनि दामखौनो मिथिखाया आरोना ओंखायनो नै जोंहा थिख्लिया बासिगासिनो एकदम 30 थाखानो किल' लांसै बिमा लादो दे गोख्रै लाबाय मोनसे जालायबाय नामा जाबाय हा ओमफ्राय आरो लाबावनोसै एसे माबा माबि मैथा गोजा जानो ओमफ्राय लायोबा लादो हलै नुवाखै हा थ' लादो मैथा गोजा मैथा नांगौलाय बैलाय बे मोनसेया ना गोखैया बेयो ओंखायनोथ' लायनो लेबुखौ नांथ'लादां बिराद लोगोफोरा बिराद मोजां मोनो बियो बेखौ दिनै मोनबाय दे नाजों जायोनो बियो बिराद मोजां मोनो आरोना बेसे 10 थाखा लादो खुस्रा गैखाला जोबजोब्बाय मोनबाय दे दिनै नागिर सामफ्रोमबो बुंबाय थायो लोगोफोर बे मैथा गोजा बे माबाखौ मैथा गोखैखौ नांगौ होननानै दिनै मोनबाय आरोना गरम मोनाखै देग्लाय इसो गोलोमजोब्बाय हाथाय जानो फैफानानै गरमाव जा गरमखा आरोना लोगोफोर सान्दुं ओरैबायदि गरम आखायाव लानानै हाथाय खालामगासिनो बिदिनो बैसागुआ एकदमबारे उपाय गैया बिदिनो बेरायगासिनो आरो माखासे लायबावनोसै थाव बायदिसिना बेखौ लानानै ओमफ्राय जों थांसै बेनिफ्राय एकदम हाला गरमा अभार जाबायना गरमा एन्दार जाबाय सोमानो ओंखारबावबाय
गरमा जाला लोगोफोर एकदम अबस्था गैला दे सालायदोबा हा सालाया दे सालाया देन्जार गरम दे लोगोफोर जाजोब्बाय जोंना हाथाय खालामनाया नै मैथा माबा माबि सिङाव दंजोबो पियासफोरा थाव बायदिसिना ओमफ्राय जाबाय दा कमप्लिटनो थांसै जोङो ना मा होनो थांसै गरमा जाला देन्जार अभार गरम जाबाय थांफिनसै जोङो दे लोगोफोर देन्जार अभार गोलोमखायोलै फाग्ला गरम बडि होनलायदो सेस होनलायदो गोलोमजोब्बाय सान्दुं गोसाया गरमावलाय बयबो गोलोमखायो माथो होनदो लोगोफोर नै थिख्लिया जोंना माबा उखैबायनो हालानो दहाय न' लिरनानै ओमफ्राय माबा जानो होननायखाय हाबफैदोंमोन आरो ना नै मिस्थि जाहैनो सिंग्रा जाहैनो ओमफ्राय फास्ट फुडबो जानो रोङानो बे लोगोफोर जामिसि फास्ट फुड जेबो जानो रोङा बियो मोजां मोनानो फास्ट फुडखौनो साहा दखानाव हाबबासो मोजां मोनो बियो ओंखाय बेयाव फैबाय जाबाय सिंग्रा मिस्थि उपाय गैया ना मा होनो बिमा थांफिनसै ओमफ्राय आयै गरमाव थैनोसै गरम सेस जाजोब्बाय गरमजों न'आव मोनफैबाय लोगोफोर किबा गैया ओरैबायदि गरम माने आयौ थेवबाबो भिडिअ बानायबाय नोंथांमोननि थाखाय गरमबाबो दिनै उपाय गैया दा मा होनो लोगोफोर भिडिअआथ' माबायदि जागोन मिथिलासै दा थिख्लिया मालाय संबाय थागोन दसे उनाव ना मा थिख्लि दा संबाय थादो होनलाय दसे थानानै एकदम जाला गरमजों सेस जाजोब्बाय हाथाय जाग्रायानो लोगोफोर अभार जादों नालाय गरमा ओमफ्राय नै जगारफोरखौ बेयाव दोनबाय माबे बे गानाया बे न' लिरदोंमोननो गाजानो गिगासिनो ओमफ्राय गारला जोब्बाय आङो दहायनो गाबाय आं उपाय गैया लोगोफोर थेवबाबो भिडिअ बानायबाय भिडिअआ माबायदि जागोन बेखौथ' मिथिलासै लागाव लोगोफोरनोथ' दा एसे थान्दा जाबाय दे एसे दहाय ओरैबायदि गरममोन दा दहाय मानो होनखो होनबाथाय थाबैनो आङो जितु दहाय बाजार खालामखांना फैनानै न'आव जितु भिडिअ बानायदोंमोन बेनिफ्राय दखानाव फैदों ओमफ्राय दखाननिफ्राय दायो आरो न'आव थांफिनसै मोनाबाय नालाय बन्द' खालामनानै थांसै आरो दा एसे थान्दा जाबाय दहायथ' बिराद गरममोन उपाय गैया जाहैनोसै दहाय बाजार खालामना लाबोनाय बुस्थुफोरखौ संनानै दोनबाय खोमा दासो मोनजासिगोनलाय नोंबा जे संना दोनदोंना दोनाखै नायनोसै दायो ओमफ्राय जाहैनोसै ना मा होनो लोगोफोर ना जियानो नायलांबाय थादो जोबजासिम दा बिदिबा गारिखौ लानोसै ओमफ्राय थांसै न'सिमहालागै नायलांदोल' नोंथांमोनहा दे संदोंना सङाखै मोनदोंना मोनाखै नायनोसै दा जासिमथ' मोननांगौ मानो होनना बुङोबा मोनाबायबो ना आरो न'सिम थांनायालासे हरानो जाहैबावनोसैसो ओंखायनो जायखिजाया नायनोसै माजों संखो बेदरबो लाबोदोंमोन नालाय ओंखायनो आरो ना लोगोफोर दा गारि सालायबा हारसिं हमलांनो हानाय नङा नालाय ओंखायनो दा स्टप खालामथ'लायनोसै लोगोफोर उन्दुनासो दंमोन आरो ना मानसिया उपाय गैया फोजाबाय नै फैनानै ओंखाम जानो थाखाय खुरैदो गोख्रै खुरैदो जाला उखैनाया लोगोफोर जानोसै माजों संना दोनदों बेखौथ' मिथिलासै खुरनो नागिरबाय जानोसै माजों संदोंथाय मिथियाखै आं जेबो बानलु बाथोन नामा बानलु बाथोन होनबावोलै मोजांसो खुरना होदो गोख्रै जागोन बानलु बाथोनबाबो बेदरजोंलाय ना लोगोफोर दै लाबोबाय ओमफ्राय ओंखामा मोनफैबाय नै लोगोफोरथ' बे बेदर दालि ओंख्रि ओमफ्राय बे मैथाजों मा संदोंथाय मिथिया बे बिराद मोजां मोनो दहाय हाथाइनिफ्राय लाबोनाया बेनोमोन आरो ना बिदि दामले जिरायनानै जानायनि मजायानो आलदा नायसै लोगोफोर ना मा होनो दांलायनोसै उन्दुनानैसो दंमोन मानसिया फोजाफैबाय आं लोगोफोर उपाय गैया होननांसिगोन फिनिस लोगोफोर दालि एसे दंबावो गैला स्लिम जाजोब्बाय नै जाखांबाय एकदम दिन भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै जाखांबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय दे